गोसो जायोबा डियार नाब्ला सारखौ प्रमद बर' गबिन्द फेरेंगा मास मोनसे सुटियाव लांनो हायो। बे गरम दिनाव अननाय गैया नामा? भिडिअनि फुटेजखौ एसे नायलां। दा नैबे हाथियारखौ लानानै दं आरोना, ओमफ्राय दा नैबे हाथियारखौ लानानै दं आरोना, ओमफ्राय आयै आफाया माब्ला गगोन? माब्ला गगोनथाय मिथि रोंलिया। आफा नङाब्ला जों बोरै थांना थाबावनो? नों दागाब आइसना, दागाबसै। जोंनियाव माइ गाब जुजाय बिदि सानलायनाय गैया। साफ्रोमबो मानसिखौ आखायाव हमनानै दैखांना लाङोबासो नोंबो गुफुं मोनसे न'खर दानो हागोन। गतिके गुबुन न'खरखौबो लांफानाया जोंनि दायित्व। बे खामानिखौनो जोंनि सरकारा मानगोदै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मावफुंबाय दङ। नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै, जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय। दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों, बेफारि होनदों, गोबां बाथ्रा बुंदों। बुंनो हायो राजखान्थि सार्थ, नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 years मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे मोनसे बिन्दो मोनसे मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय फेरेंगा सार आरो प्रमद सारनि गोथां जारिमिन। बिथांमोना राजखान्थि डायलगखौ जोबोद गोथावै बुंनो रोङो आरो गोरोंफ्रा राजखान्थि डायलगखौ बुंनो रोंखायो। जाय मानसिया राम लखननि डायलग होनो रोङा बे मानसिया राजनितिकआव थानानै जेबो लाब गैया। बिथांमोननि डायलगखौ बा राजखान्थि डायलगखौ बेसेबां खोनासंनो। जोंनि आंगो लोगोफोरनि बा एक्स-एनडिबिफोरनि गोथां जारिमिनखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा नोंथांमोना दसे खोनासङोबा सोरनिबा गोसो गोरबोआव गाबखांनो हागौ, सोरनिबा मेगनाव मोदै गनो हागौ। गिबियावनो फेरेंगानि समानै अननाय। समानै अनदोंब्ला 8 जननि हियारिंआ जोब्बाय, सोरबाया उदां जाबाय, सोरबाया केन्सेल जाबाय। जोबथेसालियाव साबैसे दं? बिथांमोननि हियारिंआ माला जागोन? आयासो फैगुलायबाय गाबोनो सफैदिया। जाय जोबथेसालियाव दं बिथांमोननि हियारिंखौ मानो होनो हायाखै? गोसो जायोबा उखिला गासैखौबो, सोरबा उन सिगां गनाया बे माखासे आयेननि खोथा, उन सिगां गनाया साजानि खोथा। नाथाय बिथांमोननि हियारिंखौथ' सरकारनि खाथियाव बिजिरसालियाव उकिलखौ दायथ' हरनानै उकिलनि नांनांगौ दायथ'आ आरो उकिलनि माखासे खरस पातिनि दायथ'आ सोर जानांगोन? बै समाव एक्स-एनडिबिफोरनि डियार नाब्ला सार हमजाखांनायनि उनाव फिफा होननानै बुङोबा जायफोर बिर जोहोलावफोरखौ गावनि बिबानखौ लानानै जोहोलावफोरखौ दायथ' लाबोदों, गिबियाव जों बुंनांगोन गबिन्द आरो फेरेंगा सावरायग्रा बिथांमोना मैखोमै जोबथेसालियाव थानाय। बिथांमोननि हियारिंखौ 8 जननि हियारिंआ जोबनाय लोगो लोगो आरो माखासेनि हियारिंखौ जों मानो खोनानो मोनाखै? नाथाय बे हियारिंनि खोथाखौ बुङोबा जों बुंनानै बुंस' हानाय नङा। गेदेरमा दैदेनगिरिफ्रा अबे लामाजों थांदों, गेदेरमा दैदेनगिरिफोरनि माखासे पलिसि थानो हागौ। अब्लाबो जोङो सरासनस्रा जोङो बुंनो बायध'था जायो। नाथाय बे जानानै थांनाय गोथां जारिमिनखौसो आं फंनैसो बुंनो सानदों। सोर गोसो जायो बबे बिखाजों गावनि आंगो फिसाखौ उदांस्रिनि दावहायाव हगार हरनो सहाय हाया आंनि गोरबोआव सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा सोर मोनथियो? जाय जोबथेसालियाव दं, सोरनिबा बिमा बिफाया अबेबा गुवाहाटि, शिलं, नागालेण्ड गुबुन रायजोआव गावनि नबथिखौ फाननानै गुबुन रायजोआव हाजिरा थुजिरा मावनो बा मावनानै थाहैनो गोनां जादों। जाय जोबथेसालियाव दं बे जोहोलावनि मुंखौ आं बुंथ'ला। जेब्ला गुवाहाटियाव बिमा आरो बिफा हाजिरा मावनानै दंमोन, हरखाबै बिमाया बेमार जाबाय। हरखाबै बेमार जानाय लोगो लोगो बिथांमोननि हाजिरा मावनानै जानाय थाखा फैसाया जमा खालायनानै दोननो हानाय
खेमथा गैया। जेब्ला हरखाबै बेराम जायो बिमाया ट्रिटमेन्ट लानो थाखाय थाखा फैसा गैया। गुवाहाटीनि JMCआव लांनायनि उनाव बिमाखौ एडमिसन खालामनो थाखाय बिफानि आखायाव रां गैया, रावनिबो हेफाजाब मदद गैया। हांमा सुरहाब सुरहा गाबज्रियो आं नोंनि मुं लाना निजोम गौरां दैसा सेराव मोनाबिलिनि बै रैरु बैसालियाव जाय बिफाया आखायाव थाइसेबो रां गैया, जि जायगानिफ्राय गुवाहाटी JMCआव लांनायनि गारि भाराल' दंमोन, बिनि उनाव मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय बा होनो थाखाय आखायाव रां गैया। फुंबिलि समाव गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव बिफाया फैनानै जाय बिर जोहोलाव जोबथेसालियाव दं, फिसालानि आखायाव थाखा थाइसे थाइनै दं खोमा होननानै बिनो फैदों। फुंबिलि समाव 12थानि सिगां नायनो होआ। गावनि बिमाखौ JMCआव दोनथ'नानै बिफाया गावनि जोबथेसालियाव थानाय गथ'नि खाथियाव थाइसे थाइनै रां दं होननानै फुंनिफ्रायनो 12थानि समसिम नेनो गोनां। बे समाव गावनि फिसालाया जेल सिङाव लोगोफोरनिफ्राय थाइसे थाइनै बिथ'नानै आरो सोरबाफोर गेदेरमा एक्स-एन-डि-बि नि सोरबा रायजो राजाफ्रा नायनो फैयो, बेहाय 100-200 होलाङो। बे थाखा फैसाखौ जमा खालामनानै दोननाय 6000 थाखा जोबथेसालिनिफ्राय गावनि बिमाखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय जेल सिंनिफ्राय हरदोंमोन। नाथाय मा खालामनो, 6000 थाखाजों देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट होनो थाखाय जेबो बे 6000 थाखाजों हाख'यैनो थाखाय बे गुवाहाटी JMCआव ट्रिटमेन्ट होआलासिनो गुवाहाटी JMCनिफ्राय दिखियाजुलि फारसे लाङो। सोर मिथिनो सोर खोनासंनो नोंनि गाबनाय दाहाखौ नों बिमानि गाबनायखौ। गावनि बिमानि हरखाबै बेराम जानायाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय बिफाया गावनि फिसालानि जोबथेसालियाव थानाय फिसालानि खाथियाव थांनानै थाइसे थाइनै दं खोमा होननानै बिनो गोनां जानाय बे उद्देश्यआ बेसेबां दुखुनांथावना। नों आरो आं सोरबा बुजिगोन ना? जेलखाना सिङाव थानायाव बहानि इनकाम दं, जेलखाना सिङाव थानायाव बहानि फैसा मोनगोन? अब्लाबो बिमा बुरि बिफा बुरिया माखासे सानस'नो हायै, बुजिनो हायैयाव, रावनिबो हेफाजाब मदद मोनैयाव गावनि फिसालानि आखायाव जेल सिङाव थाइसे थाइनै फैसा दं खोमा होननानै गावनि बिसिखौ गुवाहाटी JMCआव दोनथ'नानै फुंनिफ्रायनो 12थासिम बा 12थानि सिगां गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव 12थानि सिगां नायनो मोना। 12थानि उनावसो सोरबाफोर जेल सिङाव दङबा नायनो मोनो। बे 12थासिम फुंनिफ्राय जुदि ट्रिटमेन्ट होनो मोननायमोनब्ला हयथ' बे बर' बिमानि गावनि फिसालानि जोबथेसालियाव थानाय दुखु आरो माखासे गोरबो बिखायाव जेरैबो राहा गैयै गोरबो बिखायाव बांसिनै बेरामजों गावनि फिसालानि उदां जायैजों सिन्था दारनाजों बांसिनै देहानि बा बेमारनि नारसिननो मोननायखौ जों बुजियो। सानासो हाबलायलांबाय लामा नायै नायैनो आयासो थै गुलायबाय गाबोनो
सफैदिया दावहानि फोथाराव ओंखारनाया हारिनि थाखायसोमोन जाय बिमाया गावनि फिसालानि थाखाय सिन्था थाखा फैसा जेरैबो राहा गैया बिनि सिन्था गामिनि हा हु फाननानै गासैबो सम्पति सिलिंखार बिनि सिन्था अब्लाबो गावनि फिसालानि खाथियाव बिफाया 6000 थाखाखौ लाना फैना जेरैबो उपाय गैया गुवाहाटीनिफ्राय दिखियाजुलि फारसे लानानै थांबाय गामियाव जा हायो एसे एनै ट्रिटमेन्ट होनो थाखाय नाथाय गामियाव मोजां डक्टर गैया नाथाय गावनि नबथिसिम सहैनि सिगां लामा ससेयावनो रुंसारि जायो बेफोरबायदि गोथां जारिमिनखौ सोर बुजिनो नायै नायैनो आयासो थैगुलायबाय गाबोनो सफैदिया फेरेंगा सारनि समानै अननाया बेनोना आरो प्रमद सारखौ जोंहा बुंनांगौ जेबो थाया एक्स एन डि बिनि दुखु दाहाखौ प्रमद बर' सारा बारा बुजिस'नाय नङा प्रमद बर' सारा बांसिनै बुजिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय फरायसाफ्रा एग्जाम होनांगौ साख्रिनि इन्टारभिउ होनांगौ जायफोर फरायफुबाय थानाय जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय फरायसाफ्रा आन्दलनाव बाहागो लादों बिथांमोननि बांसिनै प्रमद बर' सारा बुजिगोन आंनि सार्थ नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बियो सानसेनो बिखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बिखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया प्रमद बर' सारखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि फरायसाफ्रासो बांसिनै प्रमद बर' सारखौ बुंनो हागोन नों आंहा आखायाव हाथियार लानानै हाजो खर'आव बोरै थादों जों माब्रै दुखु जारला जोबथेसालियाव थादों आरो जायफोर केस गोनां जायफोर आगोमा गथ'आ जोबथेसालियाव दं बिमा बिफाया हा हु फाननानै गावनि गथ'खौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो नाजादों बेखौ गबिन्द सारा बांसिनै बुजिनांगोन फेरेंगाया बुजिनांगोन सावरायग्राया बुजिनांगोन नाथाय जों दिनै नुदों फेरेंगाया जेबो दायथ' गैया सावरायग्राया जेबो दायथ' गैया गबिन्दआ जेबो दायथ' गैया जों बेबायदिखौ नुदों माने जों दा दंफैयो जांगिथायनि थैसाम 2 शुटिंआव ओमफ्राय जों दा नैबे हाथियारखौ लानानै दं आरोना ओमफ्राय बारा जानाय नङा बियो 5-6 केजि जागोन ओमफ्राय बे हाथियारखौ लानानै जोङो 1 घन्टाबो माने गसंनानै थानो हायाखै आरो थारमाने आथिं रुवायनाय माबा माबि बिराद बिदि जादों थ' आङो माने मोनसेल' खोथा बुंनो सानगोन जोंनि जितु बिसिबां संगठन दं जितु बर' हारिनि थाखाय नांबोनाय थ' बिथांमोना बोसोर बोसोर बेबायदि हाथियारखौ लानानै माने गोजौ गाहाय थाबायनाय बहायबा हाग्रा बंग्रा दैमा दैसा बेसेबां खस्थ' जाबोदों थ' ओंखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायगोन जे जोंनि जितु बिग्रायारि बिथांमोनखौ जाहाथे रेसपेक्ट होयो मानो होननानै बुङोबा जोङो दा ससियेल मिडियायाव जों बहुत नुगासिनो जे जितु एनडिबि बिथांमोन बा संगठननि मानसिफोरखौ माने जों रेसपेक्ट होआ भिडिअफोरखौ नायोबा बायदि रोखोमनि माने बयनिबो साननाया बेलेग बेलेग थेवबो माने माखासे मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट होयो जे बिसोरनि जितु दान होबोनाय 6 बोसोर माने हाग्रायाव नांबोनाय बेखौनो भेलु गैया बेफोरबायदि टाइपनि माने कमेन्टफोरखौ नुनो मोनो आरो स' आं ओंखायनो खावलायगोन जे नोंथांमोना जाहाथे जोंनि जोहोलावफोरनि सायाव बेफोरबायदि कमेन्टखौ दाहो नोंथाङा मा बुंनो सानो फंनैसो बुंदो बेनो आरो जानला मोनला मोनसेया हरसेया हिस्ट्रिखौ मोनसेया गारा कमेन्ट होनाया गाज्रि ओमफ्राय ओरैनो एनडिबिया 34 इयार्स नाङाखै माबा मोनसे मोन्थायनि थाखायसो नांदोंमोन दा बुंनो थाङोबा जाबायदि जा खारनाव नांदोंमोन बे खारना जाफुङाखै जानांगौ दंमोन माखासे फिसा फिसौ जाबाय बाट दाबो अनेक जाबावनांगौ दं ओंखायनो बिनि सायाव सरकाराबो एसे नोजोर लाखिबा मोजां जागोन आरो जोङो बेखौनो खावलायगोन माने जोंनि भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ मोनसेल' जाहाथे जोङो जोंनि जितु जोहोलावफोर जोंनि थाखाय जाय बिथांमोना नांबोदों बिथांमोनखौ जाहाथे मोजांबाबो गाज्रिबाबो रेसपेक्ट होयो आरो ससियेल मिडियायाव बेबायदि जोंनि जोहोलावफोरनि सायाव गाज्रि कमेन्ट होलायनायखौ जाहाथे बन्द' खालामो गोजोन्थों गोथां जारिमिनखौ बुंनांगौबा जोंहा गोदै राव बुंनानै रायजो राजाफोरखौ खोनासंहोनानै सोरनिबा मेगनाव मोदै गहोनो हानाय सोरनिबा गोरबो बिखायाव गोसोआव दोरफो दोरफो गाबखांहोनो हानाय जोंहा खुगायाव गोदै राव गैया खाब्रां जोंनि रावा अब्लाबो जोंनि गोसोआव जि दं एक्स एन डि बिफोरनि माखासे गोथां जारिमिनखौ खिथानांगौबा सोरबाया बिमा बिफाया गावथारजानाय सोरबाया बिदा फंबाया बिदानि थाखाय फंबायनि थाखाय
जेल जानांनाय, सोरबाया हा हु फाननानै सम्पति सिलिंखार जानाय, एक्सननि बेफोरनि जारिमिनखौ बुंनांगौबा बुंनानै बुंस' हाया। बिनि थाखायनो जों प्रमद बर' सारखौ जोंहा बुंनो हानाय जेबो राइट गैया। प्रमद बर' सारा आखायाव हाथियार लायाखै। प्रमद बर' सारा आखायाव कलम लानानै आयेनखौ, इन्डियानि माखासे थाखानाय आयेनफोरखौ लानानै सोमावसारदों आरो आखायाव कलम लानानै मोनफ्रोमबो भारत सरकारनि दरखङाव माखासे आन्दलनजों भारतनि संबिधान बायदि आन्दलन खालायबोनाय, गावनि आंगो लोगोफोरखौ, फरायसाफोरखौ सोरबा इन्टारभिउ होनांगौ, सोरबाया एग्जाम होनांगौ, सोरबाया कलेजाव थांनांगौ, बेबायदि मानसिखौ लानानै आन्दलन खालायनाय प्रमद बर'आ। बिनि थाखायनो प्रमद बर'आ बांसिनै फरायसाफोरनि बा रायजो राजाफोरनि बांसिनै बे बुजिगोन आरो रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि सायाव मा बिजिरो, फरायसाफ्रा मा बिजिरो, बिनि सायावसो सोनारगोन। जोंहा बुंनांगौआ गबिन्द सार आरो फेरेंगा सावरायग्रा मानो 8 जननि उनाव मानो हियारिं जायाखै आरो दिनै गरम दिन फैबाय, दा नै सोलिबाय थानाय गरम दिन, जोबोद जोबथेसालियाव थानो थाखाय उसुबिदा। दा बे गरम दिनाव गोसो जायोबा गबिन्द, फेरेंगा सावरायग्रा दियारनाब्ला सारखौ सुटियाव लांथ'नो हायो आरो माखासे सेंग्राफोरखौ सोलाय सोल' सुटियाव लांनो हायो बिथांमोना अननाय दङब्ला।